खुलुमबाय। दिनै 29 दिसेम्बर 2025। गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। फालांगियारि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मुलाम्फा जागोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। बृष राशि। नार्सजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय सिनायथिनि सान जागोन। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। मिथुन राशि। गावखौनो फोथायनायनि आंखालाव मावख'आव जेंना सोमजिनो हागौ। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। कर्कट राशि। साख्रि आरो फरायनायनि थाखाय सम मोजां आरो आनजादाव जाफुंसार जानायनि खाबुफोर दं। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। सिंह राशि। रांखान्थियारि हालोदा खमायगोन आरो रां थिसननायनिफ्राय जेबो मुलाम्फा मोननाय नङा। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। कन्या राशि। फालांगियाव बायनाय फाननाय समाव मोजाङै सानना ला, नङाब्ला खहाया रोखा। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। तुला राशि। जाय सुबुंफोरा बायजोआव फरायगासिनो एबा खामानि मावगासिनो दं बिथांमोनहा गावनि खस्थ'नि फिथाइखौ मोनगोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। वृश्चिक राशि। रांखान्थियारि जेंनाया सुस्रांजागोन आरो नोंथांनि साख्रियाव जौगानाय आरो जाफुंसारनाय जागोन। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। धनु राशि। फालांगियारि सुबुंफोरा मुलाम्फा जागोन। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। मकर राशि। गोदान रमान्टिक सोमोन्दोआ जौगागोन आरो जुलि जानाय जिउआ सुखु गोजोन जागोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। कुम्भ राशि। जायफोरा साख्रि मावो बिथांमोनहा आयेनारि खामानियाव लोब्बा दंब्ला गोबाव जानायनि उनाव मुलाम्फा जागोन। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। मीन राशि। जुदि नोंथाङा लिरनायाव गावनि जिउ राहा बानायगासिनो दं अब्ला इयुनाव मुंदांखा आरो रां मोन्नैबो फैगोन। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।